So जोंनि सावथुना गराय फाख्रिया कमप्लिट जानाया दायो 10 माससो जाबाय थांनाय बोसोराव कमप्लिट जादोंमोन आरो अगस्ट मासाव बेनि उननिफ्रायनो गोबां फेस्टिभेलफोराव थांगासिनो फिल्म फेस्टिभेलफोराव माने माबायाव इण्डियानि भितराव आरो इण्डियानि बाहेरावबो बिराद अननाय मोनदों जों बिराद थुलुंगा मोनदों एवार्डबो मोनदों गोबां बेस्ट फिल्म बेस्ट डाइरेक्टर बेस्ट साउन्ड डिजाइनिं बेस्ट आर्ट डाइरेक्टर गुबुन गुबुन जोङो एवार्ड मोनदों नाथाय सबनिख्रुइबो गोदोर एवार्डा जागोन जोंनि थाखाय जागोन जुदि जोंनि रायजोफोरा जोंनि लकेल बर' रायजोफोरा एबा आसामनि रायजोफोरा नायगोन होमबा बेसो जोंनि थाखाय साबसिन आरो देरसिन एवार्ड जागोन आरो दिनै रिलिज होबाय 14th आरो आसा खालामो रायजोफोरा मोजां मोनगोन आरो हलाव फैगोन नायगोन नायबाय थाबासो बिसोर दोनबाय थागोन आरो हलाव जोंहा बिराद चेलेन्ज दायो जोंहा रङियायाव जों होनो नागिरदोंमोन रङियानि मालिकआ बुंबाय जों बर' सिनेमा लागाया होननानै लागायासै दा बे रङिया ओनसोलनि मानसिफ्राथ' आंखौ फन खालामनानै मेसेज हरनानै सोंगासिनो रङियाव मानो होआखै आब' रङियाव मानो होआखै बिसोर गावसोरबो लकेल मानसि हिसाबै जुजिनांगोन हलनि मानसिफोरखौ हमनांगोन मानो बर' सिनेमा लागायनो हाया नोंसोरो जुदि बर' सिनेमाया आसामावनो रिलिज होनो हायाबा माने हलफोरा लागायाबा बबाव जों जायगा मोननो बर' सिनेमायाथ' जेनेबा केरेलायाव लगायजाया दिल्लीयावथ' लगायनाय नङा नेपालाव लगायनाय नङा सिनेमा हलाव बर' हल जेब्ला माने बर' सिनेमा जेब्ला बर'लेण्डआव एबा आसामावनोथ' लागायनांगोन ना थ' बेखौ हलफोरा बुजि मोननांगोन आरो लकेल मानसिफोराबो हमनांगोन बिसोरखौ बर' सिनेमा लागायनो थाखाय आरो नै इउनिभार्सेलावबो दिनै एसे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय खिथिनो हायासै होनना बुंदों गाबोननिफ्राय खिथिगोन होनना बुंदों आरो जोङो नोंथांमोननि थ्रु बेखौनो खावलायनाय हरो जाय दर्शकफोरा जाय नायग्राफोरा बेयाव इउनिभार्सेलाव फैबाय थांफिननांबाय जों निमाहा बियो बिथांमोना जाहाथे गाबोन फैफिनो बा सबनेहा फैफिनो नायनो बिथांमोना जाहाथे माने गोसोआव दुखु मोना आरो दिनै नायनो मोनिखौ जोङो गराय फाख्रि सिनेमाव मोनसे सिनखौ गोसोआव थादों हौवा मानसिफोरखौ जों नामनाय जायाखै बेनि गेजेरजों मा फोरमायदों जों जास्ट मोनसे गोदान दिन्थिनो थाखाय बेखौ खालामनाय जादों जोंहा जेबो बेबायदि अरिजिनेल प्लान गैयामोन नाथाय जेब्ला जों लिरबाय थादोंमोन स्क्रिप्टखौ एबा कास्टिं खालामबाय थादोंमोन ओमफ्राय बे जास्ट क्रिएटिभ डिसिसन आरो मोनसे ना सोरजिलु मोनसे माबा लामा बेखौ जोङो माबानाय जाबाय एक्सेप्ट खालामनाय जाबाय आरो बे हिसाबैनो जों सानबाय जुदि हौवाफोर गैयाब्ला बिथांमोननि भइसखौ बाहायनानै बिथांमोननि पिक्चार बाहायनानै आरो बिथांमोननि हौवा मानसिनि जिथु डमिनेन्स जोंनि समाजाव बेखौ फिलखौ बाहायनानै जों एफेक्टिभ स्ट'रि टेलिं माने सल'बाथा खोन्थानो हागोन ना हाया मोनसे जेन्डारजों बेखौनो जोङो टेस्ट खालामनायबाय आरो आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदों मानोना गुबुन रायजोफ्रा नायग्राफोराथ' मोजां मोनदों होननानै बुंदों टिकेटनि बेसेनखौ ओरैनो माबायदि लेभेलाव टिकेटनि बेसेनखौथ' आं मिन्थिया बेखौ हलनि मानसिफोरखौसो सोंनांगोन गराय फाख्रिया जोंनिथिं सानजाहा ओनसोल लायै ओनसोल एसे बेलेग बेलेग जायो जोंनिथिं गराय फाख्रि होननानै बिमाफोरा गावनि फिसाजोफोरखौ गाबज्रियो जाय फिसाजोफोरा नायनायाव बिराद समायना साखोन सिखोन खुरां बाथ्रायाव जेना आरो जि खामानि आखायाव लायो बेखौ फोजोबथारो आरो खर' गंग्लायनानै सोब खुरांखौ खोनासङा कुवेसन खालामो सोंलु लाबोयो जे बेबादि मानो नङा ओरैबाथ' जानो हागौ बेबादि जेनबाय जुदि हौवाफोर गैयाब्ला बिथांमोननि भइसखौ बाहायनानै बिथांमोननि पिक्चार बाहायनानै आरो बिथांमोननि हौवा मानसिनि जिथु डमिनेन्स जोंनि समाजाव बेखौ फिलखौ बाहायनानै जों एफेक्टिभ स्ट'रि टेलिं माने सल'बाथा खोन्थानो हागोन ना हाया मोनसे जेन्डारजों बेखौनो जोङो टेस्ट खालामनायबाय आरो आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदों मानोना गुबुन रायजोफ्रा नायग्राफोराथ' मोजां मोनदों होननानै बुंदों टिकेटनि बेसेनखौ ओरैनो माबायदि लेभेलाव
टिकेटनि बेसेनखौथ' आं मिन्थिया बेखौ हलनि मानसिफोरखौसो सोंनांगोन गराय फाख्रिया जोंनिथिं सानजाहा ओनसोल लायै ओनसोल एसे बेलेग बेलेग जायो जोंनिथिं गराय फाख्रि होननानै बिमाफोरा गावनि फिसाजोफोरखौ गाबज्रियो जाय फिसाजोफोरा नायनायाव बिराद समायना साखोन सिखोन खुरां बाथ्रायाव जेना आरो जि खामानि आखायाव लायो बेखौ फोजोबथारो आरो खर' गंग्लायनानै सोब खुरांखौ खोनासङा कुइसन खालामो सोंलु लाबोयो जे बेबादि मानो नङा ओरैबाथ' जानो हागौ बेबादि जेरै जाय कुइसन खालामो आरो मोजांनि अन्यायनि बेरेखाहै गसंनो हायो आरो गोदान मोनसे बार लाबोनो हायो समाजाव बार होनो हायो बिथांमोनखौनो गराय फाख्रि होननानै बिसोरबायदि सिख्लाफोरखौनो आइजोफोरखौ गराय फाख्रि होननानै गाबज्रियो आरो बिमाफ्रा गासैबो गराय फाख्रि दाहालागैथ' मोजांखौनो मोनबाय आरो आसा खालामो जायफोरा नायनानै थांबाय मोजां मोनबाय बिथांमोना जाहाथे गुबुनफोरनोबो खिन्थायो बेखौनो जोंनि खावलायनाय नोंथांमोननि थ्रु औ जोलै द सिडमोन ओमफ्राय बेयो सेकेन्ड आंनि आरो दायो प्लान गैथ'वा प्रजेक्ट लाथ'वाखै एक्सुवेलि मोनसे फिल्मखौनो आं बोसोरथाम बोसोरब्रै लानानै बेखौनो लानानै बेस्थ' थायो आरो लिरनायनिफ्राय आदिखुरि दा बेनो आं आराय बोसोरथामानो जासिगोन आं गराय फाख्रिनो होनाया आंनि जिउनि बोसोरथाम होबाय आरो एसे होबावनोसै 6-7 मास बिनि उनाव गोदान प्रजेक्ट आखायाव लागोन सानगोन जोलैनियाथ' बिराद मोजां बे आंनि स्पेसियेल फिल्म गराय फाख्रियाबो स्पेसियेल सावथुनफोरा दिहुनग्राफोरनि थाखाय डाइरेक्टरफोरनि थाखाय गावनि फिसा बायदि जायो बेनिखाय गासैबो सावथुनफोरा स्पेसियेलानो जाखायो नाथाय जोलैया जिहेथु जोंहानि न'खरनिनो मोनसे काहानिमोन बा जोंनि समाजनि बिराद खाथिनि गासैबो बे जिउखौ मोनबोनाय एक्सपिरियेन्स खालामबोनायनि सायावमोनथ' बेनिखाय जोलैया गमामानो बिराद आंनि बिखानि आंगो नाथाय आं आसा खालामो गराय फाख्रिनोबो जोलैनो जेरै अननाय होबाय बिसेसकरि बर' रायजोफ्रा गराय फाख्रिनोबो होगोन होननानै